Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय माबा स्कुटिखौ जों सार्भिसिं खालामगोन माने बहुत गोबाव जाबाय डिमाकुसियाव माने एप्रिल डिलार बिदि गैया माने मंगलदैनिफ्राय लादोंमोन आरो ओमफ्राय दा सार्भिसिं मोजां जायाखै आंहा सार्भिसिं मोजां जायाखै बेनि थाखायनो मंगलदैयाव लांसै आरोना दा एक्जेक्ट आं न'निफ्राय भिडिअखौ लाबोनाय जायासै दा नैबे माबा नेवनाय दलं बेनि नेवनाय दलं दै गैया दा नै दै फुरा खालि ओमफ्राय दा जों लोगोफोरखौ नेबाय थादो सानै लोगो दंबावो माने बिसोर स्कुटि गोदानबो लाबोगोन होननानै बुंदो मा जायोसै दा सोंना नोंसोरनो खिथानोसै आरो आंजों लोगोसे नै दोङो आंनि एसिस्टेन्टआ लोगोफोरा सफैबाय नै सुमन ओमफ्राय नायसना सफैबाय नै ओमफ्राय दिनै सुमन मामोन थारमाने लायनो गोनाङा माने मंगलदैयाव दा 2019 नि स्टुडेन्टफोरनो मा होनो स्कुटिखौ होथ'वाखैमोन नालाय दायो बेयो 2021 आव होसिगोन आरो बेखौ दा लायनो थांदों जोङो मंगलदै कलेजाव माने एग्जाम पास जानानै मोननाया सरकारनिफ्राय मोननाया स' लोगोफोर दा नुगोन बेखौबो आं सार्भिसिं खालामखागोन ओमफ्राय दा स्कुटि गोदान लाना फैनोसै जोङो सुमन लाहानि स' नायलांबाय थादो लोगोफोर Every day I still remember when I was really free and all the things I lived. In the midst of the things that I left, I regret for this. It won't be the same, yeah. I never felt this way, 'cause I want to come back and find my way. And I have to run and run away. I finally choose, yeah. 'Cause it feels like I'm wide awake and I'm standing in time. Now I'm disappearing, looking for light. This ain't the time for you. Yeah, I'm wide awake for real. I'm wide awake for real. लोगोफोरनो फैखांबाय फुल खिसिदों खिन्थु फुल नंजोबा 400 नि सोबाय When I was really free and all the things I lived. In the midst of the things that I left, I regret for this. It won't be the same, yeah. I never felt this way, 'cause I want to come back and find my way. And I have to run and run away. I finally choose, yeah. 'Cause it feels like I'm wide awake and I'm standing in time. Now I'm disappearing, looking for light. This ain't the time for you. Yeah, I'm wide awake for real. I'm wide awake for real. Cause it feels like I'm wide awake and I'm standing in time. Now I'm disappearing, looking for light. This ain't the time for you. Yeah, I'm wide awake for real. लोगोफोर जों दा नै माबा मोनबाय मंगलदै मोनबाय दा नै ओंखारदों
लोगोफोर दा जों नै सफैबाय ओमफ्राय सार्भिसिं स्टार्ट खालामसिगोन दा नैथिं फुरा गोदान गोदान दङ आरो ना एप्रिला गोदान गोदान नै लोगोफोर मा जाना दङ बेफोर नै बेफोर गासिबो ब्रेन्ड निउ ब्रेन्ड गोजा दोनदों माने नैबे माबा आरो बनायग्रा बियो बेयाव बनायो ओमफ्राय शरुमालाय बेयावसो बेनिफोरनि गोदान फुरा गोदान गोजा दा नै लोगोफोर गारिखौ गोजौआव थिखांबाय सौहैथारनि बोरै खेवो बोरै मायो नायलांदों नामा होनदों लोगोफोर लोगोफोर दा नैबे मबाइलखौ सोनो नागिरदों कास्ट्रल एक्टिभ दा ओमफ्राय नैया ब्रेक तो ताने दियो लोग नै दानियाव ब्रह्मना बिराद मोजां माने सार्भिसिं खालामदों स' नोंसोर जायफोरा एप्रिला गोनां लाबोनो हागोन आरो ना बोरिया खामखायनियाव बिदिनो फिसा फिनला माबायाव खालामनाङा नियाव मंगलियाव फैखा मंगलियाव बोरिया खालामो बिसोरो सार्भिसिंखौ এটা দেখা পাবো আর কি বাটু কালকে দাঁড়ি ওয়ান এন্ড অনলি মঙ্গলে মাস্টার लोगोफोर आं गारिखौ सुनाय ग्रोदोंमोन ओमफ्राय सुनाय ग्रोनायाव बिसोर बुंबाय माने बे बुस्थुआ हामा जाना दङ बेखायनो आङो माने प्रेसार माने स्पिड जायाखै आरो ना बेनि थाखायनो गारिखौ सुनो हाला बेयाव जाबायनाय जायो आरो मोजां खालामदों मोना सार्भिसिंखौ আপনার নাম কি আছে মুরাম ফিরাজ না আর সার্ভিসিং করে দিয়া অলপ নাই লগ পাই ভাল লাগিলে প্লাছ এইটো আমাৰ যিহেতু ফাৰ্ষ্ট টাইম আহিছে ত' এইটো আমাৰ চাৰ্ভিচ চেণ্টাৰ হয় ত' আগলৈ দেখাই খাই গতিকে যিটো ডিটেইলছ কিবা এড্ৰেছটো ইয়াৰে দুৰ্গা অটো বুলি কয় এইটো আমাৰ LND ৰোড মঙলদৈ এটা কওঁতে কৰিলে হ'ল ভাল লাগে আপোনালোক লগ পাম বুলি আশা থাকিলে দাদা যাওঁ আমি যাওঁ হা ভাল লাগে सार्भिसिं दे स' लोगोफोर बिसोर बिराद मोजां मेनटेन खालामबाय सार्भिसिं मोजां खालामबाय लोगोफोर दा जोङो सार्भिसिं खालामखांबाय ओमफ्राय लोगोफोरा आं दै बुंखादोंमोन स्कुटि मोनगोन आरो स्कुटि मोनगोन दा मंगलदै कलेजाव दङ स' जों दा मंगलदै कलेजहालागै थांनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय लोगोफोर दानो जोङो मंगलदै कलेज मोनफैबाय दा स्कुटिखौ जोङो नायहैनोसै लोगोनि स्कुटि ओमफ्राय नै दा इथिं जोङो नायस्रां दङ सैथो दङ ओमफ्राय मंगलदै कलेजआ बेबायदि नै लोगोफोर एरा बिल्डिं लोगोफोर दानो जोङो सिंथिं हाबलांसै इथिं नङा दे लोगोफोरनि थिंसो नै इथिं हाबलांसै नै
फार्स्टआव लोगोफोरजों मंगलदैनिफ्राय फैबाय फैनानै नै मा होनगोन बेखौ कालेगाव मोनसिगोन जोङो ओमफ्राय बिथिं स्कुटिफोरखौ सालायबोबाय थादो नोंसोर आं देखायना बायदि लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नैबे गासिबो माने मोननाय गोंजा आरोना सब मंगलदैनिफ्राय लाना फैदो आरोना लोगोफोर दोहै माने आंदो जाय मानसिया गाखोफादोंमोन बे थारमाने स्कुटिखौ सालायनांबाय आरोना नै सफैबाय नै बोरै सालायनो बोरै नै रा नै ओमफ्राय आरो नै सासेया समना सब मोननाय गोंजा नै माबे मा जादों नै लोगोफोर पुरा गोदान ब्रेन्ड निउ मामानि स्टिकारखौ मथो अ नै रा नै लग'आ नै गभर्नमेन्ट अफ आसाम अ लोगोफोर जोङो थांसै जोङो रेडि जालायनोसै थ' ओमफ्राय नै दा आंनिया बासन्तिया नै दै सार्भिसिं खालामनाया आंना होलायनोसै दा लोगोफोरा नायलांबायसो ना मा होनो दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय स्कुटि पार्टि ini manusia नै जादो जादो नोंस्रा जादो थाव